Good morning, बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। सा लोङै लोङै फंनैसो खोथा शेयार खालामनो होननानै सानदों। गोबां प्रेडिक्शन, एनालाइसिस, रिजाल्टनि फारसे आउटकामखौ बयबो फोसावगासिनो दं। एग्जिट पोल दा रावबो एक्युरेसिखौहाय बुंनो हायाखै। बयबो गाव गावनि पार्टीनि फेभारावहाय सोरखौबा 22टा, 23टा, सोरखौबा 30टा लागै होगासिनो दं। सोरखौबा नील, सोरखौबा बिदिनो माबा मोनसे नाम्बारिं होगासिनो दं। जियानो जादोला वेटिं आवारा बारा गोबाव गैला। 12 आवार्स सान, 12 आवार्स मोना। गाबोननि गेजेरावनो जोङो रोखा मोनथिसिगोन सोर देरहायो, सोर जेनो। इट्स अ पार्ट अफ गेम होननानै आं सानो। एज ए इनफ्लुएन्सार, ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै जोंहा कुनु पार्टियाव पर्टफलिय'बो गैया, बाट गोबाङानो नुबाय जों मावोबो समावहाय सोरनिबा जानानै मावदों। जिहेतु डेम'क्रेसिनि बेबो मोनसे पार्ट। सोरखौबा देरहाहोनांगौआबो मोनसे पार्ट। जोङो मोननै मोनथाम अपसनखौ लानानै मोननै मोनथाम अपसनावखौ जों सापर्ट होनांगौ, बे इम्पसिबल। सोरबा सासेखौ जोङो सापर्ट खालामनांगोन, थिगानो दं। बिदि लेखायै जों खालामबाय। नाथाय बै दैदेनगिरि, बै पार्टिनि आदर्शखौ जाहाथे बै दैदेनगिरिफ्रा लाखियो। खस्थ' खालामनाय समखौ बिथांमोना बिजाथि जालांखांनायनि उनाव जाहाथे बावलाङा, रायजो राजाफोरनो होनाय खोथाफोरखौ जाहाथे बावलाङा। मानो होनना बुङोब्ला दिनै सोरबा बिजाथिया गोबां रायजो राजाफोरनि मोनसे सिमां। बिथांखौ लानानैनो दिनै गावनि बेसेन गोसा भटखौ बै रायजो राजाफ्रा समाजनि जौगानायनि बा जोंनि थामोनथानि थाखाय बिथांमोना ज'है सोरबा सासे बिजाथिनो अबेबा मोनसे महराव भट होनानै फैबाय। दा बे गणतान्त्रिकनि मोन्थायखौ जाहाथे गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय जे आवाज दैखांबाय थादोंमोन, बेनि थाखाय जाहाथे बिथांमोना बेखौ मिसइउज खालामा। रायजो राजानि जिथु दाबि, जि मोन्थाय, बेखौ गादबनानै दोना, नेवसिनानै दोना। बेखौनो जों खावलायगोन एज ए इनफ्लुएन्सार। जों जेब्लायबो सोर देरहायो सोर देरहाया बे उननि बाथ्रा। नाथाय जोङो रायजोनि हितआव खामानिया जानांगौ होननानै साफ्रोमबो पार्टिसिपेन्ट्स, केन्डिडेट्सफोरसिम बे खावलायनाय थाबाय। गाव गावनि पार्टि वार्कार्सफोरखौ खामानिया जागबाय होननानै सिरि जलदब गारनानै दोननाङा। सानैसोखौ जों अलरेडि नुबायानो। समजों लोगोसे सोरबा बायदिनि नेचार आखलखौ जोङो नुहांबाय। जाहाथे इन फिउचार आरो बेफोरबायदि नेचार आखला नुजाथिबाय थाया। बयखौबो मोजां रेसपन्स हो, सम लायै लायै रेसपन्स हो। इगनर खालामा जाहासे। इगनर खालामनाय आखुआ जोबोद गाज्रि। इयुननि समाव जेब्ला नोंथांमोना बै जिनिसखौ रियेलाइज खालामगौ माने बे जोबोद गोबाव जाहैगोन, लेट जाहैगोन। बेखौ सुद्रायफिननांगौआ सहस नङा। रायजो राजाफोरनो खोथा होनाय दं। गोबां बायदिसिना बुंलाङो, नाथाय बुंलांनायनि गेजेरजों मावनांगौ गोबां दं। जि खोथा होदों, जि रादाय होदों,
बेखौ मावफुंनो थाखाय नाजा। सानसेल' नङा, बिदि समा बारम्बार फैगोन, नाथाय बे सुजुगखौ बारम्बार मोना। बेनिखायनो साफ्रोमबो बिजाथिफोरा बे खोथाखौ गोसोआव लाखियो। फुंबिलिनि समावहाय आङो बांद्राय जावखु जावखु बाथ्रा बुंनो लुबैयाखै। दिनखौहाय गाज्रि खालामनो लुबैयाखै, नाथाय बेनो रिक्वेस्टआ इगनर खालामनाय हुदाखौ गार। नांगौल समावल' खामानिखौ जाफुंहोनो थाखायल' बा बेबायदि समावल' नागिरनाया बे सासे लिडारशिपनि क्वालिटि नङा। एभ्रि सिचुएशनाव, जिखुनु जाया जिखुनु सिचुएशनाव टेकल खालामनो हानांगोन, फेस खालामनो हानांगोन। नङाबा बेयो अत्यन्त मोनसे मिथिखा हसिखा मावनाय भुल होननानै जोङो मानिना लानांगोन। अल द बेस्ट थाबाय साफ्रोमबो बिजाथिनिसिम आरो मोनफ्रोमबो पार्टिनिसिम। जै जाथों, बर' हारिनि जै जाथों, जोंनि बिटिसिआ मोजाङै मोजां सोलिबाय थाथों। नैबेखिनिखौनो आङो बुंनानै बे फुंबिलिनि हरनांगौ खौरांखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बेनि सिगां गाबोननि समावहाय जोङो रोखा मोनथिखासिगोन सोर देरहायो सोर जेनो। दा बेवहाय बेले बेजे जानांगौनि बाथ्रा गैया। रावबो एक्युरेसि प्रेडिक्सन एनालाइसिस एक्जिट पलखौ होआखै। बयबो गाव गावनि पार्टिनि फेभाराव बाथ्रा बुंगासिनो दं। आं बेखौ बुंनो लुबैयाखै। देरहानाया सोरबा सासेया देरहागोन, अबेबा मोनसे पार्टिया देरहालांगोन। बाट एफर्टआ रायजो राजाफ्रा बयबो सेम एफर्ट खालामदों, बे एखे खस्थ' खालामदों। रायजो राजानि हितआव खामानि जानांगौ होननानै बयबो लुबैयो। नाथाय जिहेतु आं बुंदों इट्स अ पार्ट अफ गेम, देरहानाय जेननाया थायो। बयखौबो समानै नायहर, बयखौबो समानै लांफा। जौगानायनि खामानिया सोरबा बेक्तिगतनि थाखायल' नङा, रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनांगोन। समाजनि माबा मोनसे मोजां मावोबा बे अनलि पार्टिकुलार बेक्ति पार्टिनि थाखाय नङा, बयनिबो थाखायबो। स' दोनथ'बाय।